बेखौ बानाय थफ्लाया मा एसेबां गिलिर मानो बादों? इन्दि बिलाइ नोंनि सोंनायनि ओंथिया मा? आंनि सोंनायनि ओंथिया जेबो गैया नाथाय नैबे बारसे बिबारजोंसो। आं बिबारजों गेलेफेराखै आरो गेलेनोबो मोजां मोना। जुमु! आं मिथिखागौ नाथाय बुंनांगौ दं होननानै आं साना। आं नोंखौ मोजाङै मिथिखागौ। नायगोन नोंखौ आंखौ लाजि फोनांनोथ'। जुमु औ आदा दिनै बैसागनि 1 अक्ट' आइ आफाया थैनाय समाव बोसोन होलांनाय बायदि आमाय आनैखौ मान बावनायनि सम जाबाय। थ' जुमु। थ' आदा आनै बोसोर गोदाननि आमाय नोंनोबो। आनै दे आमाय। जों मानसिबाबो इसोर बायदि सिबियो सिबायब्रा गोथौ गियान होनो हाबाय नोङो। नंगौ दीपिका बिसोर उन्दैयावनो बिमा बिफा गोमाजानाय मावरिया गथ'फोर। बिनि बिमाया आंनि आंगोनि बिनानावमोन जाय बड'लेण्ड दावहायाव जिउ गारनांबाय आरो बैनायाबो। थांखांनाय समखौ दाबुंसोन आरो दिनै नोंनि आंनि गोदान संसार। दा बे गथ' सानैखौ मा खालामनो सानदों? बिसोर जोंनि इयुन संसारनि थरफा थरफा गोजों हाथरखि। नों बे गथ' सानैखौ सिगोना सिया दीपिका? मानो सिया जानो? आं मिथिगौ नारु नों बे गथ' सानैनि अनगा एसेबो गोजोननो हाया। औ
नाथाय अनारु आं बे जोनोमाव गोदाननि बिमा जाला आंहा सानै गथ'नि बिमा जाखाबाय मा नों हाबा जाखानायसो औ आं हाबा जाखानायसो आं सानै गथ'नि बिमा फिसा हौवा अलंबार फिसा हिनजाव जुमु ओइ दीपिका दिनैनिफ्राय बे गथ' सानैनि उन सिगां मोजां आरो गाज्रि नायनांगौआ नों बिमा महरै थाबाय मिथिबाय औ बिसोर आंनि थैनि फिसा नङाबाबो आंनि आंगोनिनि फिसा बिसोरनि सुखुआव रंजानाय दुखुआव गाबनाय आं बिमा महरै अरायबो हेफाजाब होगोन साबायखर थाबाय दीपिका नों आंनि जानानै दिनै जोबोद मोजां खामानि मावबाय जुमु दा फुंनि ओंखामखौ बैसिनाव लायना संफै बिसोरखि हरबावगोन ना आनै माबाफोर बुंबा ना फानना होजोबगोन होननाबो खोन्था औ दे थौ थाबैनो थांसै नाखौ मा मोनगोन ना मोना दा बाजारा सानजौलाय लांगोन बानायसो थाथ'दो दे आमाय जों ना लायनो आब' बेरे फुंजानि मा सानखान्थि खालामलायखो नोंनो मानो बेरे फुंजानि मा बिनो फैलायखो नों आब' माइरं दाहार हरथ' ना फाननानै फैबा माइरंनि गासिबो दाहारखौनो सुख'जोबगोन माइरं दाहार लाङो आरो लाङो आफाया दि बेसेबां रागा जोंदों बेखौ नों मा मिथियो आंनि आमाय आनैनि समान ना हमनानै फैबा बिसोरो इनायनो ओंखाम उखैगोन बिसोर सुख'नो हायाबाबो आं माइरंनि दाहारखौ सुख'गोन आब' अननानै हरदो गैजारोङैफोरखौ अननानै आइ आफाया बोरै जालांबाय नोमायानो सुख'नो हायाखै आरो नोंलाय बोरै सुख'नो आयौ माथो नायानो गैया जाब्राल' नाया बोरो आं हौवा महरै नोंनो जेबोखौनो होनो हायाखिसै दीपिका ना बोथिसे जानायानो मोजां ना उन्दुनो थाखाय गंसे मोजां बिसिना आंनाव जेबोआनो गैया दीपिका बे खाफालनि सिन्दुरलाय मानोथो फिसाइजों सुखु दुखु सहायफानो नङाबा अब्लाबो गुबुन हौवाजों हाबा जानायमोनब्ला बेफोरबायदि खैफोदा नोंनि जिउआव फैनाय नङामोन दीपिका खाफालाव सिन्दुर नांनाय लोगो लोगोनो हिन्जाव माहारिया संसार आरो खैफोदखौ गियो खाफालाव नांनाय सिन्दुरखौ गोमोरफिनजानो
नाथाय इसिबां दुखु जारलानि गेजेरजों गावनि खाफालनि सुन्दरखौ सानबेसे रैखाथि होनो हानो दिनखौलाय मा हिसाब लानो बेफोरखौ हिसाब लानो बाद होदो फिसा सानैखौ गोजौ सोलोंथायाव बोरै लांनो हानो दिनै दानो गाखोआखिसै मोनखानाय नंला दिनै थ' थांदिनि बनखौनो फानहैदो जोङो औ आमाय आं ओंखाम ओंख्रि संना दोनखाबाय नों गानस्लायहैदो आं ओंखामखौ खुरनोसै माथो इसिबां हांखुर जालायनांगौ जाखो नाखौलाय फानहैनाङा होनबा आमाय नाखौ आं लामायाव फानबोखाबाय बोरोथो अलंबारालाय बोरोथो अलंबारा बहा थांखो सानावलाय अलंबारखौ बहा नुनो मोना आमाय मोनायावसो अख्राङाव नुनो मोनगोन आनै नोंहालाय मा जादों मानो सिरि सिरि आं थिगैनो दंजोबो अन्जना नोंहालाय मा खौरां फैफेरा जुमुनि फर्म फिलापखौसो खोन्थानो फैदोंमोन हा माब्लानिफ्राय माब्लासिम आरो बेसे नांगौनो दिनैनिफ्राय गाबोननो लास्ट डेट सासेयाव 2800 अलंबारनियाबो फैदो न' सिङाव सानै गाहामनि फर्म फिलाप दानिया मा खालामनांगौ जाखो बाराया जाबाय जेब्ला बिनिथ' मोनसे फाहामनायनि राहा नागिरनांखागोन थ' ओंखाम जाहैसै बिदि सानबाय थानायनि मा जानो साननायजों राहाया गाव हारसिं फैया खालामनांगौखौ आं खालामगोन नोंहालाय बेफोरखौ मानो साननांगौ जाखोफालाय मानो आंबोथ' बिसिनि बिमानै बिसिनि मोजां गाज्रिखौ आंहाबो साननांगौ दं मानोना बिमा महरै बे गथ' सानैनि मोन्थायखौ नों फुननाय खाफालनि सिन्दुरानो आंनो होदों बै उरां माहाजोनाव सोरबा सासेनि थाखाय लायथ'दो आरो हायोबा सानैखौब्लाबो बेखि हरगोन हरनो हागौ रोंनांनाय ना माबा मासेयाबो सानसे समाव देरहासार जानो हायो गोनां जानाय रांनि जेंनाखौ फोरमायबा गोनां मानसिया माबोरै नायना थानो हानो मुगाया सोलायबाय दीपिका नाथाय मा खालामनो दानि गोदान मुगानि माहाजोनफ्रा गोरिब मानसिफोरनो रां दाहार हरनो बायो दिनैनि मुलुगा गोनां गैयैफोरनि बेसेबा गुवार गावस्रानाय मानो रायलायबाय थाखो गथ'फोरनि फर्म फिलापनि फैसा दिनैनो जगार जानांगौ थांदो थां र' बिदिब्ला आं थांनानै फैनि खुलुमबाय महाजन बाबु मा खबर फंबाय खबर माने आंहा मोनसे गिदिरथार खैफोद जाबायलायबायलै आदा गथ'फोरनि फर्म फिलापआ गाबोन लास्ट डेटनो बिनिखायनो बेफोरखौलाय आंलाय मानो फोरमायफैनांगौ जाखो नोंलाय बेफोरलाय नोंनि न'खर जानायनि जेंनासो बेफोरखौ आंनि न'खराव फैनानै मानो सावरायफैनांगौ नङा आदा गथ'फोरनि फर्म फिलापखौ नों नङाबा जाथारनाय नङा मा आं हरनांगौ औ आदा नों हराब्ला आंनि गथ'फोरनि फरायनाया बन्द जासिगोन नोमा नोम्फानि रां नङा अनारु नांगौबानो बिफैब्लानो रां हरनो नङा आदा गथ'फोरनि फर्म फिलापनि थाखाय 2800 रां नांथारगोन आदा बिनिखायनो नांगौ जायोब्ला आं नोंनि दानाफोरजों जेसेबां एसेबां खामानिखौ मावफागोन थेवबो हरथारनांगोन नों आदा बे खेबसेखौ न' 3500 रां दं बेहाय बिनिफ्राय गैला आरो गोसोआव ला सिगांनि लांनाय रांफ्रा थाबैनो सुखु खालि रां हा मालायनि फिसाफोरखौलाय मानो दाहार लायै लायै फोरोंनांगौ जाखो अनारु हा बिसोरखि जाहोगोन नोंखौ आं दा मोनजाथों बाजै गथ'फ्राल' सोलोंथाइनि सोरांजों मेगन नुथों बेल' नङा बाजै नांगौ जायोब्ला गथ'फोरनि थाखाय आंनि गावनि जिउखौनो बावगोन आं थांसै बाजै दे थांदो
रांखौ मोनबोबाय औ मोनबोदों नै 3,500 रां बेखौ दोनहैदो बेजोंलाय मा खालामनो बेथ' सोरबा सासेनिल'सो सासेखौ मा खालामनो सासेखौ दोनथ'नोसै नामा नंगौ माथो खालामबावनो सानैनि गेजेराव सोरबा सासेया फरायनायाव एसे लोरबाङानो थाथोंसै सोरखौ लोरबां होनना दोननो थाथोंसै नाथाय बे बाथ्राफोरखौ सुना फिथर बायदि फिसाफोरनि सिगाङाव बोरै बुंनो बे बाथ्राखौ खोनाब्ला बिसोरखि सहायनो हागोन हानाय नङा दिपिका बेफोरबायदि बिखा बिखो खामहाबनाय बाथ्राखौ माबोरै बुंनो हानो नै ओरै खालामसै जुमुन थाथोंसै बिहा हिनजावनि फिसा सानसे मालायनि जाहैखागोन फिसखौ अलंबारानो खालामथोंसै सोलोंथाइया हौवा आरो हिनजाव गावनि आरो मालाय होननाय जेबो फाराग गैया दिपिका नोंनायाथ' नंगौ दाथ' राहासो खोन्थाबायना रांनि बेलायाव बे फिसखौ अलंबारानो खालामथोंसै अंगाहानि फिसा रोंनानै साख्रिफोर लानो हायाबा देहानि बोलोजों थांना थानायाथ' गोजानखा दे बिदिब्ला बिदिनो जाथोंसै अलंबार नोंहालाय मा गोमजो गोमजोब्रा बिनानाव सासेनि थाखायनो बिहा गोथौ सिन्था दंलै बेफोरखौलाय मा सानबाय थानांगौ जाखो जोंफोरबायदि बिदा थासान्दियावलाय सासेल' बिनानावालाय माथो जानो सम फैब्ला जों बिदाफ्रा मोजां न'खराव हरनाय बिबांखौ लागोन अलंबार नो टेनसन आं बे सिन्थायावनो दं सासे बिनानावनि बिदा हिसाबै बिदानि थैया नोंसोरनावबो दं बिनि थाखाय साबायखर नोंसोर मिन्थिगौ जोंनि फर्म फिलापआ गाबोननो लास्ट डेट सासेनि थाखाय आमाया जगार खालामना होदों नाथाय सासेनि गैया अब्ला रांनि हाथियारजों आमायानिखौ बेसेबां बुलि होबावनो फारसेथिं बिनानावनि मोजां न'खर बानायनायनि बिबान दं बेनिखायनो बिनानावा लाथोंसै अब्ला नोंनि फरायनाया जोब्बाय आमायानिया आंनि फरायनायखौ फोजोबा नोंसोर आंनि थाखाय हेफाजाब होनांगोन ओरै फैलाय आमायानो जों नोंसिनावसो थांनो नागिरदोंमोन गोनां बाथ्राबालाय न'आवनो थ'दो न'आवनो सावरायनोसै बाथ्राया गोनाङानोमोन आनै बाथ्राया गोनांब्ला न'आव थांसै नामा आमायसोआ दाखालि बै नेवलायफारियाव किडनेप जानायखौ खोनादोंना बियाथ' आं खोनाथाराखै माब्लाथो जाब्रबलायखो बिलाय जोंनि हालामावथ' बेफोरबायदि माब्लाबाबो जाफेराखैमोन बे किडनेपआव नोंस्रानि अलंबाराबो दंफायो नामा नंगौ आमाय लेंग्राबाबो खम नङा हाब नंगौ आमाय लेंग्राखायसो बेखौ रावबो बिदि साननाय नङा किडनेप अलंबारा किडनेपआव लोब्बा लानो हाबाय नाय गोनां अलंबार थारैनो नोंसोर बुंनाया नंमारगौ ना नंगौलै आनै बे बाथ्राया नंथारगौ अलंबारा नाथाय बे खोथाखौ दा खिथासो बुंदोंमोन आं बे बाथ्राखौ फोथायनो हानाय नङा रां नांगौ आंनो हर आमाय मानि रां रां नांगौ होनदों रां औ रां बे मानसि खावनायनि राङा बोरो आंनो दानो नांगौ नों आन्दायफ्लादों नाङा आंनो नोंसोर लेखा फरायनायखौ जाया आङो नोंनि लेखा फरायनायखौ नाङा आंनो नोंनि लेखा फरायनायखौ
आं गावखौनो गाव मिन्थिया आं मानो बिदि खामानिखौ मावफ्लांखो बिमा बिफा गैया होननानै आं नोंसोरखौ उन्दैनिफ्रायनो आलो आलो खांबोदोंमोन फेदेरबोदोंमोन मंगलमोन आं बेखौ बेबायदि फोरोंदोंमोन नैबे गैजारोङिनि बेसेनखौ बेदर खालामनायाव दंमोन नोंहा जानायाव जायगा गैला नों खालामनानै नोंहा बेनाव जायगा गैला आंनि रंजानायखौ नों नायनो दिनै आंहा जुमु नोंनि मेगननि गोजानब्लाबो सुखु दुखुनि आंनो हलांबाय नोंहा दिनै बे आंनि न' आगान गैला फै दिपिका फै बेखौ नाहरनो आमाय नों जुमुमोन ना? औ उन्दै समनि सानैजों अनलायनाय आरो बै अनलायनाया संसारनि रादाय जागोन बे अनलायनाय बाथ्राफोरा आंनाव गासिबो गोसोआव दंजोबो आंनि गोसोआवबो बेफोर बाथ्राया रोखायै दंजोबो जुमु बेफोर बाथ्राखौ उनाव जों सानैजों रायलायगोन जुमु मा लांफैदों नोंलाय मोजां सेंग्राफोर थानाय नखराव सोफै खालामफैनाङा ए बाबा थां बेफोरबायदि मानसिया रायलायनो नङा न'आव थां दाखालि फिसनि लांनाय रांखौसो फैनो फैदोंमोन आमाय दे होनानै थाब थां आंनि बायदि ब्लाव नखराव थाबाय थानो नाङा मानोना आंहा लासिं सिं जायो आनैसो दे हरदो राङा बोरो एसे लामाया हगारदो नोंसिनि संसारखौ आं जे नुनांगौ नुबाय आदा आंहासो बिखा सिंखेब मोनलाय लायो माथो खालामनो फंबाय अबंलावरिया आंनि जिउआव खालि खैफोद आरो खैफोदल' लानानै फैयो जेखि खामानि मावा जानानै राहायानो फैथारला माथो मानो जाया आंनाव राहा दङ नोंसिनो नांगौ नामा मोनोब्ला नांगौथ' आरो हादानलै बाजै हादान बे आलुफारा गामिनि राहा गैयै मानसिफोरखौ आङो हा खालामनानै हैजोब्बाय मालाय बेसेबां मावै दाङै रायजो जागासिनो दङ माथो खोन्थाखैलै फंबाय बे बाथ्राखौ आंनोलाय इसलै आदा बे बाथ्राखौ नोंनो खोन्थानोनो फैखादोंना आङो हादानाव थांनाया नोंसिनिसो बाथ्रासै बेनोथ'लै फंबाय दे नोंसोर मोजाङै रायलायग्रोदो आं थांसै दे रायलायग्रोदो दे जागोन फंबाय जागोन फैसायाबो दंना गैला जाखो न आदा थाथ'दो बाजै औ दे आफाया गावनि धोनखौ लानानै देरगायो नों बेफोरखौ एसेबो दुखु दामो दुखु मोननाय होननाया जोंफोरबायदि गैजारोङैफोरनि गोसोआव जायगा मोना थौदो बैयाव जिरायनोसै साबायखर नों जोबोद बुजिना
आंनि संसारनि थाखाय ओइ मानो सिरि थागोन उन्दै समनि गोसो उन्दै समनि आब्रा आखुआनो दाबोनो दं माथो नोंनाव एसेबां टाउन सहराव बेराय फरायनानैबो दाबोनो सोलायाखै नों थोद आं बादि बुरला जारला दख'ना गानग्रा सिख्लाखौ मा नुनानै गोसोथोखो आं बिदिखौनो मोजां मोनो जुमु मानोना टाउन सहराव गुबै आरो गोथार होननाय जेबो गैया नंगौ औ जुमु आं नोंखौ अरायबो मोजां मोनगोन दाबो देनांबो आरो इयुनावबो गोसो जायो दाउफोर बादि उदाङै बिरलांनो नोंखौ लानानै सिमां रायजोआव थुला बायदि गुफुर जोमैनि गेजेराव सानैजों थाखोमालायनाय सना सानैजों गेलेनो गोसो जायो दाउफोर बादि उदाङै बिरलांनो नोंखौ लानानै सिमां रायजोआव थुला बायदि गुफुर जोमैनि गेजेराव सानैजों थाखोमालायनाय सना सानैजों गेलेनो सावलिया बारजों बोहैलांनो दासान्दैनि दाहारजों दा बावगारलां नों आंनि अननायखौ नोंनि गोसो मन्दिराव फुजियारि जाना थागोन नोंनि गोसो बादि गुवार गोथौ गोरबोआव गुलुङा गेलेमा गोजौ हाजो बादि थाबाय थागोन आंनि नोंखौ अननाया थाबाय थागोन आंनि नोंखौ हास्थायनाया गरे गरे सपधा गरे गरे सपधा धामा पाधे नि धामानि लाखानाय समाय दाबाव नों सना खानाय रादाय दानेव सिरुसि
समायखौ आं बावनाय नङा होखानाय रादायखौ आं नेवसिनाय नङा नोंनि गोरबोआव आं हांगार फुना नोंनि गोरबोआव आं हां माथा होआ गोसो जायो दाउफोर बादि उदाङै बिरलांनो नोंखौ लानानै सिमां रायजोआव थुला बायदि गुफुरजोनायनि गेजेराव सानैजों थाखोमालायनाय सना सानैजों गेलेनो गोसो जायो दाउफोर बादि उदाङै बिरलांनो नोंखौ लानानै सिमां रायजोआव थुला बायदि गुफुरजोनायनि गेजेराव सानैजों थाखोमालायनाय सना सानैजों गेलेनो ए माबाफोर खौरां दंमोन फंबाय ए खौराङाथ' जेबो गैया आदा जिराय मोजां गाज्रि रायलायनोसो दै हा गोसोफ्रा थिग जाबायमोन बाजै बे हादानाव थांनायनि बाथ्राया आंहाथ' थिगानोखा नों दे मा बुङो सोंना नायलाय मा बुंबावनो फंबाय आंहा साननाया दिदोमानो जायाखै एसे थाब खालामदो आदा बे सुजुगावनो सुजुग बेयाव थानानैलाय मा जानो रां रुफा हा हु गैया गारा रानजुदा बिफांनि दालायाव सोमखोर सोमखोर बिलाइ रोदोमगोन आं थानायाव माखौथो गिदिंफालाय आंथ' बाव थानोनो सुखुथारला माबा दंबा माबा गैया जेनेबा खें खें खालि खैफोदानो खैफोद हा हु गैजायै रां रुफा गैजायै मानसिफोरनि संसार जानाया बिदिनो आरो ओंखायनोथ' हादानाव हा नागिरनानै हैनो नागिरदों आं बे समावनो सम सुजुगा जाफ्लांबायोब्ला मावदां आरो जा आबादनि थाखाय जेबो सिन्था गैया हादानावनो मोजां जासिगोन आरो थांनानै लाहार फाहारखौ थाबैनो खालामदो थांनाया लाहार फाहार जाखाबायब्ला मन्दल मुहुरिफोरनि थाखाय 10,000 रांखौ हरफाखानांगोन आङो सप्तासेनि उनावनो हादानाव थांगोन थाथ'दो आदा थाथ'दो आइजोफोर आं सिखारथ'बाय औ हादानाव थांनायानो थिग जासिगोन आरो हाखौ लेबसेखौ फाननो थाखाय उरां माहाजोन रायलायहैदो हा बेजों रायलायाब्ला सोरजोंथ' रायलायबावनांगौ जाखो र' आं थांना रायलायहैगोन खुलुमबाय माहाजोन दे बै सेरा लाबोनाय बिमा जागोन बाजै गय जानोबा जादो हा मा खौरां अनारु खौराङा आदाखौनो एसे लोगो हमनो फैदोंमोन ए थान्दै बहाबा थांनो ओंखारदों अ आदै आं शिलंआवहाय मोनसे कर्सनि एग्जाम हैनो थांनो ओंखारदों फरायनाया बेसे आवगायखोथाय आदै ए आं दाखालिसो गुवाहाटि इउनिभारसिटिनिफ्राय MSc खौ पास खालामनानै फैदों मोजाङानो फैथार लाबो नालाय ओंखायनो फैथार लाबो बिदिब्ला थाथ'दो नामा जागोन दे थाथ'दो आफा दे माबाफोर उसुबिदा जाबा खबर हर आफा जागोन दे आयै दे बुंनाय अनारु नोंहालाय माथो खौरां दंमोन हादानाव थांनायसो आदा बेयाव थानानै माथो जेबोआनो जाथारला हादानाव थांनानैनो आं मावै दाङै जाहैनोसै बेनिखायनो गंसे न' आरो खलाबसे बिथा फाननायनि थाखायसो नाथाय अनारु आगै गोजाननि हाजोआ समायना नुनायावल' सोमखोर हादानाव थांनानै हादाननि हाफोरा जाहैगोनफा आगै जों साबदेवानि फंबाया जेबो उसुबिदाखौनो मावाखै आदा आरो बाजै रांखौ फैगौ समबाराव हरजोबब्लानो हाया जागोन होननानै बुंदों सिंसाब देवानि मानसिखौनो गद मोनखाथारा आङो जाफ्लांबायबाथ' मोजां
रांनि बेलायाव नोंनि न' आरो हाया थिग जागोन नाथाय नोङो जुमुनि फारसे आरो जुदि साननाया जायोब्ला आद्रा रां थानायखौ बै थालिर बागानाव आंखौ लोगो हम नोंनि आद्रा थानाय रांखौ बेयावनो लांबानो जाबाय मिथिया हसिया नोंसोर आंनि हायाव हादान सिफायबाय बिनि साजाया नोंसोरो मा जानांगौ आंथ' गाबोननो पुलिसनो हमना हरजोबगोन 900 बिगा गाहाम हा बोरै बोरै बिदि खालामजोबखो नोंसोरो निमाहा होदो माहाजोन बाबु जों बाव मिथिया हसिया हादानखौ सिफायफैबाय जोंखौ सिंसाब देवानिया बेयावनो हादान सिफायनानै लानो थिनहरदों सोर सिंसाब देवानि बिलाय बेखौ हमना लाबोग्रो अन्नानै निमाहा होदो माहाजोन बाबु जोंखौ बेयावनो थानो होदो हाख्रायाव थांनानै मालाय हा गैया हु गैया जों मा मावनानै जायो रोंबावनो जोंखौ बेयावनो थानो होदो नों अनाबालाय माहाजोन बाबु जों बिसि फिसा लानानै गोथाङैनो थैनायनि लामायावसै थिगैनो दं नाथाय फंसे बाथ्राखौ खोनासं नोंसोरो जि मावगोन बियो आंनो 50%आ आंनि जानांगोन खिन्थु मोजाङै मावनानै जानांगोन नङाबा खिन्थु खोथाया गाज्रि जागोन आं हले जागोन दे माहाजोन बाबु जों नोंनि खोथाखौ गनायगोन थारुना मोजाङानो जायाखिसै हासारबो होनाय जायाखिसै नालाय आमाय नै दैया लांदो आनै हर आं गांखाबायबो हा न'आव खामानि मावखांजोब्बायमोन औ मावखांजोब्बाय आमाय आनै न' गावनि आंगो जायगाखौ गारनानै मालायनि मिथिसयै जायगायाव थांनाया खि मोजां जागोन होनदा आमाय नों उन्दै गथ'जोंबो संसारनि दोहो दोहो खांलायनाय अरगेङाव नों मानो बाहागो लादों नोमानिया नोंखौ बिदि बाहागो लादों होआखै देवानिनि हरनांगौ रांखौ हरनानै हादानाव जाहैगोरनोबो माहाजोनजों रांखौ थोनायखिनि नायलायखाबोदो बे गंसेल' न' खरलबसेल' हा बेवलाय बेसेबांथो रां मोननांगौ जाखो इसिबां बुरजा रां दाहार थाखानायावलाय जा मोनो हिसाब खिथाब खालामनानै रांखौ लाबोबानो जाबाय बे जायगानि सोरलां बारलां संसारखौ गारनानै हादानाव ग्रोम ग्रोम न'खौ दायदिनि गोबांथार नङाब्लाबो गावनि आंगो गामियाव अननाय आरो खौसेथिया बांसिन दं आनै हादानफोराव बेफोर अनलायनाय आरो खौसेथिया गैयाबो जानो हागौ आनै जुमु हादानाव थानाय गासै सुबुंफ्रानो निखावरि गोजा निखावरिजों निखावरि मानो अना जानो हादानाव थांनाय बाथ्राफोरखौ आं एसेबो साजानाय मोनाखै आनै जाबाय जुमु जिउनि गासै नाजै बिलाइखौ समासो बोरलाना खोन्थागोन जाबाय बेफोरखौ दा उनाव सावरायबाय थागोन जोङो थ' न'आव थांसै फैदो आमाय जिरायदो फंबाय जिरायदो जागोनलै आदा जागोन अनारो फंबाय नोंनि न'आथ' 15,000नि नङा अब्लाबो आङो बेखौ 15,000 होबाय आरो नोंनि हा बिथायाबो फवासेल' अब्लाबो आं बेखौ 18,000 रां होबाय आरो माबाफोर दंबावो गैया आदा नांगौनि बाराखौनो होखाजोबखाबाय नोंनि धोना गासै 32,000 रां जायो दा बिनि गेजेराव आं नोंनो सिगाङाव बेसेबां रां हरखोमोन 30,000लै आदा दा बिदिब्ला आं नोंनो 2,000 रां हरबावनांगौ न' फंबाय बिदिब्ला बेल'जों जेबो जानाय नङालै आदा दायैनो सिंसाब देवानिनोबो 10,000 रां हैनांगौलै आदा
आरो हादानाव थांनानै जाहैनोबो आखायाव थाइसेबो राङानो गैयालै आदा। बेखायनो नोंनि सुबिदानि थाखाय जुमुनि बाथ्राखौ बुंदोंमोन ना आङो। 15,000खौ लांदो, जुमुखौ अराय समनि थाखाय आंनि न'आव गालांदो। मा जाखो अनार फंबाय? बिमा बिफा गैजायै मावरिया गथ' उन्दैनिफ्रायनो खांहैबाय गिदिर गोलाव खालामबाय आं। बे गथ'खौ गारनानै आं माबोरै गोजोनफिननो आदा? आं बिदिखौ माब्लाबा सहायनो हानाय नङा आदा। नोंबो साननानै नाय। अब्ला नोंसोरो हादानाव थांनानै बिसि फिसा मोखां नायलाय रसा नांनानै गोजोनहैदो। मिथिखाव अनारु, जुमुनि बेलायाव गोरोबनाय गैयाब्ला आं रांखौ हरनाय जानाय नङा। हे गसाइ, आंनि जिउआव मानो खैफोद लाबोबाय थाखो? आंखौ अनहरदो गसाइ। नोंनि साननाय जाथोंसै आदा, आंनो रांखौल' हरदो। हा बे बाथ्राखौ दहायनो बुंब्लानो जायो, माने एसे गोबाव खालामनांगौ जाखो? न फैसाया साननानै लादो। गोजोनबाय आदा। दे हामबायसै हामा आं थांनोसै आदा। दे फंबाय। ओइ दखानि, आंनो लेस मोनसे हरलाय। लेस? औ। 5 ना 10 थाखानिखौ नांगौ बेबा? हरदो 10 थाखानिखौनो, उन्दैफोर बुरजा ना राननो थोआ। 10 थाखानिथ' गैलालै, 5सो जासिगोन। दे हरदो दे, 5आनो जासिगोन। र' 5। थाथ'दो दखानि। नै फंबाय, बहा थांनो ओंखारदों? आं बे दखानावनो फैब्रबदोंमोन, खरस एसे लांफैदां। हा बोरै जाखो खबरालाय? ए खबराथ' मोजाङैनो। नोंबो दायो बेलासियाव आंनाव थांबानो आं जाबाय। गाबोन फुङावनो थांगोन हादानाव। आं थांबाय थाला आदा, राङा दङबा हरदो, गैयाबा गैयासै। राङाथ' जाबायमोन। आच्छा। नैबेयाव थांखानाय दं। दे जाबाय दे। हा जों माब्लाथो थांनांगौ जाखो? नोंसोरो सम नायहा थांदो। हजोंहाय देवबार मुंनि मानसिखौ लोगो हमहैदो, रांखौबो बिनो लागोन। जागोन दे फंबाय। दे आदा, होमबा थाथ'दो। केन्डेल नांगौलै फंबाय। केन्डेल? औ। राजा, केन्डेल हरलाय। मोनबैसे? 2 पेकेट। मोननैनो? बेसे जाखो मोननैजों? मोनसेयाव 20 थाखा, 40 थाखा जाबाय। माबाफोर रायलायदोंमोन? रां हरलायनाय? आं हादानाव खारलांनोसै फंबाय। आच्छा। हा बानायनो थाखायनो आं बेनो बे रांखौ हरनाय जाबाय। सुबुं हारिनि गोजोन संसारा हादानावसो दङसै फंबाय, हाख्रायाव गैथारलिया। हाब आदा, मावनानै जायोब्ला जोंनि बुहुमावनो गोजोन संसारा दंब्रा। जोंनि बर'फ्रासो उदाया। आंहा खाफालानो गैयालै फंबाय। मावनानै जानो थाखाय गासैबो राहाखौनो खोमानानै लानांबाय। मानसि हारियाबाथाय गासिबो बिदिनो। खालि माबा मोनसे जायोब्ला गावनि खाफालखौल' दुसियो। खाफालनि अनगायै खर'नि मेलेमा जे खामानि मावो, बेखौ बुजिनो रावबो रोङा। थादोलै फंबाय, आंहा देवालि फुजानि एसे सोरां होनांगौ दं। दे आदा, दे। एसेबां गोबाव, नोमायानो दाबो सफैया, केन्डेलानो जोबलायनोसै। ए माथो सावगासिनो दङ बेलाय? औ। जोमु, नै केन्डेला। सावबावदो। र'। हा राङालाय जाबायमोन? औ मोनबोबाय। $5,000ल'? बेसेबांथो मोनबावनांगौ जाखो? एफा बुरजा रां दाहार थाखानानैलाय। देवानिनोबो 10,000 हरनाय जाबाय। होनबालाय एफा बुरजा रांखौ बोरै मोनबोबावखो? आंखौ निमाहा हो जोमु। आं गासिबो सानदोंमोन, नाथाय गासिबो फैमाल जाजोब्बाय। नों मा बुंदों आमाय? आं बे बाथ्राखौनो हमनो हायासै। आंखौ निमाहा होदो जोमु। आं नोंखौ फानबोनाय जाबाय। उनाव माहाजोन आं नोंखौ फानबोबाय। रुपा, प्लिज रुपया आं जाथिनो गोसोखौ।
नों बे फिसा फाननायनि फैसाजोंसो हादानाव ओंखाम जाहैनो हादों जाहैनांगौ आरो जाहै नायनो बे गथ'नो मोनगौ अब्लानो बे गथ'खौ मानो खालामोन मामिसो दंमोन नङा बे गथ'खौ खांनायनि नों बे गथ'खौ आलो गोजोन खांनो हायाखै आरो बे खोथिया गथ'खौ नों बोरै फाननो हागोन नाङा नोंनि फैसाखौ थां नों बे फैसाखौ हैफिन आंनि फिसाफोरनि फैसाखौ नाङा नों बे गथ'नि जिउखौ थेर खालामनो हायोबा आं हाया आं हानाय नङा आनै रांखौला माहाजोना माया थान्दाया आरो आंनि रादायखौ आबुं खालामनो बे हाबाखौ मावदोंबो जानो हागौ आनै आं थान्दैनोनो आंनि जिउखौ होखादों आनै आमाय नों आंखौ बोर सारस्रि आमाय नोंबो आंखौ बोर सारस्रि आनै आंखौ बोर सारस्रि न'गारनानै थांनायनिफ्रायनो अलंबारा जेबो खबरानो गैया ना जानाय ना बहा थायो जेबो उदिसानो गैया खामानि मावबाय देबिका आंनि फरायनायजों खोनाफैब्लाबो बेखौ आंनि फिसा बायदिमोन दिनै आं बिसोरखौ खालामनानै लाबाय जाबाय आमाय जों नोंनि आखायावनो थाबाय थागोन आमाय नोंसोर जोंखौल' नाङामाय आंनि सेरावनोब्ला आरो अलंबाराबो जाहाबो जानो हागौ आमाय अ बानायसोमोन फै जों नोंनाव निमाहा बिनोसो फैदोंमोन आमाय निमाहा मानि निमाहा औ आमाय अलंबारा बै किडनेप केसआव जेबो दाय गैयामोन बिनानावनि फर्म फिलापनि थाखायल' बे बाथ्राखौ बुंदोंमोन औ आमाय अलंबारा बिनानाव जुमुनि फर्म फिलापनि थाखायसो बे खोथाखौ जोंनि सिगाङाव गले गले बुंदोंमोन औ आमाय अलंबारा गावनि जिउनिख्रुइबो बिनानाव जुमुनि जिउखौ बेसेन गोसासिन सानो अलंबारा बे न'निफ्राय खारनांगौ जायामोनबा जुमुनि फर्म फिलापा जानाय नङामोन आमाय अलंबारा दं अलंबारा बाजौल'सो मिथिगौ ना गैया आमाय अलंबारनि जेबो खबरखौनो मोनाखै हे गसाय आदाखौ जेरावखि थाया गोजोनै लाखि गसाय गोजोनै लाखि जाबाय बुंलावरियाव अलंबारा सासे गोरों गथ'गा बियो मालायनि जोबस्रांना खामानि मावनो हागाया अलंबारा मालायनि जिउजों गेलेग्रा गथ'गा नों बेखौ मानो बुजियाखै खुलुमबाय आदा बे गथ'खौ दिनैनिफ्राय नोंनि आखायाव गथायनो फैबाय आङो बे गथ'नि मोजां गाज्रि उन सिगां नायनाया नों आदानि जागोन फंबाय सिन्था खालामनाङा आं दं
आंखौ निमाहा हो जोङो गिदिर गोलाव खालामबाय आं नोंनो जेबो होनो हायाखिसै नोंसोरना आंखौ निमाहा खालामदो आंखौ निमाहा खालामदो जाबाय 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 आं दङ ना फंबाय आं दङ आंनि जेबो नाङा आमाय आंनि जेबो नाङा नोंनि बिखानि अननायानो आंनि थाखाय थोजासे आमाय नों बिदि दा बुं आमाय नों बिदि दा बुं आंनि मोनसे बोसोन नों बिसिनि बिसोर जाथिनो बिदिनो सोलि नों जोंनि मेगननि गोजोनब्लाबो अराय सम नोंखौनो गोसोखांबाय थागोन आं नोंनि थैनि फिसा नङाब्लाबो नों आंखौ असे फिसा साननानै ला आनै असे फिसा साननानै ला सम लानानै बिदिनो गेजेर गेजेर नायफैबानो जाबाय जागोन बाजै जेमा आनै नों थादो आंनि आखाइयाव नोंखौ दिनै गालांनोसै बेखौ बावनो मोननाय नङा नों जेमा जोंखौ बावनाय नङा आनै आं बिदि दुखुथिया फिसाखौ अराय सम गाबाव आनै अराय सम गाबाव आदा भाराया बेसेबां जाखो सानैजों 100 थाखा जिउनि हान्थिनाय लामाया बहा जोबथारगोन अनारु जिउनि हान्थिनाय आथिंनि आगाना
दानो जोबथ'नानै सम नङा दिपिका जिउनि बै फैसालिखौ सोनानै थ' थांजेनि दिपिका थ' बैयाव ससे थांबावजेनि नों ओंखाम उखैयाखै दिपिका आं जोबोद उखैबाय दैबो गांबाय आंबो सहायनो हाला ओंखाम उखैबाय र' दिपिका बै दंफां सायाव दसे जिरायहैनोसै थ' एसे मेंगा होदिनि थुदो माम्बार र' दानो मोनहैगोन बैयाव जिरायहैनोसै थ' हरदो थफ्लाखौ आं लानोसै बेयावनो जिराय आइदै नों जोबोद दै गांबायना दिपिका बबेनि गोदाव सोराव खिन्थ'ला फैबायब्रा बिसोरलाय नायनि र' बबेनि जाखोब्रा बिसोरलाय ओइ नोंथां ओइ नोंथां हाब बबेनि जाखो नोंसोरलाय नोंथां जोंसा मुंनि देवानिया बे ओनसोलनि देवबार मुंनि माहाजोनजों रायज्लायबानो हाया जागोन होननानै बुंहरदोंमोन बिदिबा नोंसोर बे मानसिजोंसो थगायजादों आं आरो जोंनि हालामनि मानसिफ्रा बेखौ मोजाङैनो मोनथिगौ हा खालामनानै होगोन होननानै आंनिफ्राय 10,000 रांबो लाबोदोंमोन देवानिया बेथ' जाखागोन नाथाय देवानि बुंनायखौब्ला माब्ला लोगो मोनगोन नोंसोरथ' ओंखामबो उखैबाय थौदो आंनावनो थाहैथ'दो जुमु नों दिनै आंनो ओंखामखौ दौनांसिगोनसो जागोन दे आमाय गोदो आंनि दिनाव नोंबायदि समायना सिख्लाखौनो नुनो मोनामोन जुमु दासो नोंसोरबायदि समायना मेगनाव नांसारलायनाय सिख्लाबो नुसै जेरै नों मुगाया सोलायबायना आमाय बै समनि मुगाया दा गैला नोंगौ जुमु मुगाया सोलायनाय बायदि नों आंखौबो सोलायहोदो आंबो मुगाजों सोलायनोसै आं माबोरै सोलायहोनो आमाय आंथ' मुगा नङाना मुगाजों फिदिंजानाय सासे बान्दिसो मुगाजों फिदिंजानाय नों सासे बान्दिब्ला आंबोथ' बान्दा जानो हायोना आमाया मा बुङो दाय
हादानफारा गामिनि रायजो राजा नोंथांमोन, दिनै गेरेंगा बिथाङा दिनै आश्रय लाफैदोंमोन। दिनै बे जायगायाव फैनानै दिनै रायजो राजाफ्रा दोनगोन ना दोना, दिनै बेखौ रायजो राजाफ्रा सानलायलायनानै बिबुंथिखौ हरदो। बे देवानिया जोंखौबो बिराद हालाय हाफाय खालामो। रायजो राजानि सायाव बुंनो थाखाय आं हगारथ'नानै थाथ'नाय जाबाय आरो। बिथांमोनहा हाख्राइनिफ्राय हादानाव संसार जानो होननानै फैदोंमोन। सिंसाब देवानिया जेरै जोंखौ खैफोदाव खोख्लैदों, बे एखे खैफोदावनो बिथांमोनहा गोग्लैदों। बेनि थाखायनो जोंनि हादानाव आश्रय बिनो होननानै बिथांमोनहा फैदोंमोन। दा रायजो राजाया हगारो हगारा दोनो दोना बिसार खालामनायदो। बेनोथ' जाबायलै, जोंनाबो हादान गोदान जाहैबाय, हाफ्राबो बारा बुरजा गैया। मोजांबो मिथिया गाज्रिबो मिथिया, मानसि सोनोबो जोंबो एसे आफस खालामनाय जाबाय आङो। नोंसोरखौ सिंसाब देवानिया देवमोननाव थिनहरदों नामा? नंगौ रायजोफोर, बेयो आंनिफ्राय 10,000 रां लानानै बेखौनो लोगो हमनो थिनहरदोंमोन। जोंखौबो बिदिनो खालामदों, नाथाय बे हालामाव देवबार मुंनि मानसि गैया। नङाबा बे देवानिया जोंखौबो हालाय हाफाय खालामदों। जेयानो जाया रायजोफोर, जों बयबो बर'जों बर' अनलायनायानो जोंनि मोनसे धोरोम। रायजो राजाफोर, बहा थांनो रोंबावनो बिसोरो, बावहायनो थाथोंसै दां, अनलायलायनानै दोनदो रायजोफोर। नंगौ, जोंनि माहाजोननि हादानखौनो सिमफायनानै लाथोंसै। जों बे हादान हालामाव अनलायनानै बयबो रायजो जादिनि। जों बयबो खौसे जा रायजोफोर, जाहाथे जोंनि गेजेराव खैदां खैफोद फैनो हाया। जानायल' हाख्रायाव थाइगिर फिसायानो गैया नालाय, हादानाव सानैसो फैनानै खोब थाइगिर जाफैग्रा जादों बियो। जेब्ला लोमजागोन अब्लासो बुजिगोन। नै माथो नोंसोरबो बावनो जिरायनानै दंलाय? औ दङ दे। बे नों मैया मावनो बुंनायखौनो मावदों आं। हादानाव संसार जानाया देहानि बोलोजोंसो नोंथां। मावनानै जानो हायोबासो मोनजायो, नङाबा राननानै थैनाङो। हागोन नोंथां, जों मावनानै जानो होननानैसो फैखाथारनाय। नोंथाङाल' हादान सिफायनायाव मदद होबानो जाबाय। जागोन नोंथां, राहा गोमाजानाय सुबुंनि थाखाय आंनि गोसोआ अराय सांग्रां। बिदिबा नोंथां, बे आंनि खनासे हायावनो लुनानै दोनखानाय न'सा दं, बावनो थानो हागोन। जागोन नोंथां, थागोन। आबादनि थाखाय नों हादानखौ जेसे हायो एसे सिफायनानै लाबानो जाबाय। बिदिबा नोंथां, हादानाव फैनानै माबोरै मोनखो? मा बुंनो नोंथां, हादाननि गोदै गोबाब दाबो आंनि सालायावनो नांजेनाखै। जागोन नोंथां, गासिबो मोनजोबगोन। थां दिपिका, जानायनि लाहार फाहार खालामहैदो, आं एसे खामानियाव थांनो। गोदान बोसोरनि दाउ खौवौ गोसो होसार मेथाइ खनदो, जोंहाबो दिनै दुखु दाहाखौ गोसो हगारसारनो हाबाब जोंनि हादान। हाबाब अनारु, नों मासे मोजां मेथाइ खननो रोंगौब्रा। बिदिनो रंजाहोबाय था दे जोंनि हादान गामिखौ। अनारुनि मेथाइ खननायाव आं गोसोआसो मेखंलाबायदोंलै, आंहा माबा मोसानोसो गोसो जालाबायदों। नङाथाय माथोब्रा, अनारुखौ हादानाव लोगो मोननायनिफ्रायनो खायसे खायसेनि दाहा दिखारखौ बावगारनानै थानो हादों। देग्लाय बैसागुआव मोजाङै रंजाथारनांगौलै अनारु। जोंहा ज' हादाननि जानानै मोजाङै रंजा बाजा थानाया मोजां। औलै अनारु, गाबोनथ' बैसागु, दोंसे मेथाइ रोजाबना होनांगौलै नोंहा।
गाबोन सोर बेसेबां रंजानो हायो रंजा गोसो होनानै आं खनगोन मेथाइखौ औ बैसागुनि जौबो लोंनांगौलाय गाबोन ओइ अनारु एसे दानफैलाय आं मेंनाय मोनबाय हरलै दे आं दानसैलाय दे गावजों गाव मिलायलायनानै माव ओइ आदा एसे हगारलाय हरै बायसिगोनलै बियो गोग्लैबा साइड जाना हो मोसागोनहाय आगै मोसागोन हाब लोमजानायावनो जौ लोंबावबाय नोङो लोङा माथो बोसोराव खेबसेल'खौलाय लोंनानै थिगसे मोसानांगौ बेयावबो लोंबाय बै बाबुमोननावबो दहाय लोंबावबाय गोरान सिन्थाय लोंबावबाय लोमजागादां लोमजाफिनबावबा मा जानांगौ जाखो नोंलाय मोजां लों आनैमोन लोंसाबदे बेखौनो बैसागुनि दे आनै दे रायजोफोर जोंनि हादान फारायाव बैसागु रंजाफेरामोन दिनै अनारु आरो दिबिका फैनानै बैसागु रंजानायाबो सौफैबाय दे जोंहा बयबो ज' रंजादिनि दे अनारु बैसागु मेथाइया खनना होदो दे दामनानै होदो दे आं खननोसै दे दामदो आच्छा जागोन दे जैसे कि खैफोद फैया रंजा बाजायै संसार जागोन जों जैसे कि खैफोद फैया आलो गोजोनै नखर दालांगोन जों जैसे कि खैफोद फैया हादाननि आबादजों नखरखौ लाखिलांगोन जोंनाव एना एनि गैथारा अराय सम अनज्लायना गावजों गाव गोरोबलांगोन जेसे कि खैफोद फैया रंजा बाजायै संसार जागोन जों आलो गोजोनै नखर दालांगोन जों जेसे कि खैफोद फैया हादानाव फैनायनिफ्रायनो नांगौनि बांसिन खामानि मावना जाबाय नोङो आरे दिपिका हादानाव मावना जानो होननासो फैखादोंना जोङो जानो गैयाब्लाबो आं नोंखौ बांद्राय खामानि मावनो होआ जायालासे दै लोंनानै थानो हानायमोनब्ला हादानावलाय माथो फैनांगौमोन जाखो जोंलाय आंनि बुंनायनि ओंथिया बिदि नङामोन नाथाय नों मिथिखा जों सानैनि संसाराव नोंनि खावलायनायावल' सोलिया आं नोंनि हिनजावनि खावलायनायखौ नोंबो मानिनांगोन आच्छा मानगोनां बिसि दिनैनिफ्राय आं खामानि मावनायखौ खमायसिगोन जागोन ना
मानसिनि देहा आरो जिउआ लहा नङा अनारु मानसिनो जिरनबो नांगौ नोंनि बांद्राय खामानि मावनायजों नोंनि देहाया माबाफोर जायोबा आं हारसिं मा खालामनो गोबाव सम संसार जालांनांगौनि बाथ्रा दंना अनारु नों बेखौ एसे साननानै नाय नोंगौ दीपिका आं दिनै से घन्टाल' खामानि मावना फैगोन दै बाय थाबैनो फै आं बे हाग्रा बारियाव हारसिं गियो सिखारनो ना मानो आं नोंखौ बुंखादोंमोन ना बिमा जौ दालों दालों होननानै बारा मोनथारबाय नामा नोंलाय बारा मोनथारबायबा दे मोजाङै उन्दुदो दे आं बुंखादोंमोन ना जौखौ दालों दालों होननानै माब्रै जामारखो नोङो बिमा बारासो जाबाय नामा नोंलाय बोरैबासो जाबाय नामा नोंलाय जौ दालों दालों होननायखौनो लोंदों नोङो बोरै जामारखो नोङो मा जामारखो नोङो बिमा जौ दालों दालों होननायखौनो लोंबाय नोङो लोगोफोरजों दानिया मा जालांखो जों ओरैनो थानानै मा जाबावनोब्रा बे दैज्लां सेमानि हा हु गैयाब्ला बिसि फिसाखौ जों माजों फोथांबावनो एसे माहाजोनजों थांना रायलायहैदिनलै नङाबा बोरै जाबावनांगौ जाखो बे हादान जायगायाव जों मा मावनानै जानो आबाद मावाबाथ' जों जेबो मोनजाखाया नै माथो माहाजोन बाबुआ बावनो दंलाय बांद्राय दा सानसै माहाजोन बाबु मानसिनि जिउआलाय बिदिनोसै थैनाय थांनाया थाखायो नोङो माहाजोन थैनाय थांनाय बिदिनो बयनिबो बरादाव लिरनाय दंखायोबा बांद्राय सिन्था खालामनानै लाब गैया साला आंखौ बुजायनो फैदों नोंसोर हा बे दिबिका आरो अनारुखौ बुजायहैथां आंहा मानि सिन्था ओजों हिनजाव थैजादों नोंसोर खुसि मोनदों थां जोंनि हादानाव बैसागु रंजाफेरामोन बैसागु जाफेरामोन देग्लाय बैसागु जादों हा बिनिफ्राय आंनि हिनजावा बोरै बे खैफोदा जाखो बोरै थैलांखो आंनि हिनजावा नोंसोर आरो खुसि मोनदों बाव नोंसोर मिथिखा गासिबो मिथिखा अनारु आरो दिबिकाखौ बे जायगानिफ्राय होखारहरनो हायाब्ला नोंसोरो आंनि हाखौ मावनानै जानायनिफ्राय गासिबो थांजोबनांगोन मिथिबाय दानो होखारहै नङाब्ला नोंसोरबो थानो मोननाय नंला गाबोननिफ्राय मिथिबाय दानो थां अनारु आरो दिबिकाया हादाननि मोजां सोलायनायसो लाबोदोंमोन दा मा खालामबावनांगौ जाखो एसे बेबस्था खालामनांसिगोन जा होमबा गोबां समनि उनावबो अनारु आरो दिबिका थायोबा मोजां सोलायनाया फैखागोन अनारुखौ दोननानै जोंहा गोदाव सोराव जाबावनांगौ आरो बिसि फिसा लानानै नोंनायाथ' नंगौ दैबानायाव गोजाव गोजाव जों दासो रुबुं मोनदों अनारुमोननि थाखाय गोजावबाय थानो सोरनि जिउआ हायो अनारुमोनखौ होखारनायनि बिबाना नोंनोनो होबायलै होखारहैदो जोंबो मिथिलालै बोरै जानांगौब्रा गोदाव सोराव नै दिया मा जिनिस बिलाय मा जिनिस सोर गालांखो मिथिया नायनायसै नों आंखौ देगांदों होननानै बोरै मिन्थिया दिपिका
फिसाया दाबसेनिफ्राय मेंनानै फैयोब्लादि बिसिफ्रा दै होनानै गोजोन होनांगौ। नों जोबोद गियानि। हिन्जाव माहारिनि गोजोन सोराङा नोंनावनो दङ। नाथाय आं बायदि गोरिब फिसायनि आखायाव गोग्लैनानै नोंनि गोजोन सोरांखौ आं खोमसियाव खोख्लैगासिनो दङ। बेफोरखौ दोन, जुबो हरदों खोमा लाजोंखौ नाय। जोंनि थाखाय जेरावबो गोजोन गैलामोन आरो खैफोदनि उरियाव खामग्लिनाय आथिङा बबाव थांबावनो। दा गासै दिबिका जों बायदि गैया रोङैनि मेगननि मोदैया बेसेन गैया आय होननाय रावबो गैजायै जिउआ बरानि दाहाजोंनो जेरैखि जाया बुखारलांजागोन। बेसेबांबा गोजानाव बुखारलांजागोन। दद' दिबिका न' सिङाव दद' दिबिका न' सिङाव। नोंनि दाया मा बेखौ मिथिगौ नोङो? गले गले बुंसेयावबो मिथियैनि थाखायनो दिनैबो नोंनि साजाया। मोदोमोथ' सिख्लाफ्रा बिदिसो मोदोमो। आंनि मोजां मोननायखौ बुजिया नों? नोंनि मोदोम गोथांखौ जायै जायै फोजोबगोन आं दिनै। हान्दै बाबु उन्दैनिफ्राय नुबाय थानाय गावनि जायगानिनो दुखुथिया सिख्ला बिनि सायाव मानि आखु? आं बेफोरखौ बुजिनो थाङा थान्दै बाबु, नाथाय गावसोरनि खुगायाव गुमा जानानै बारसोम फैनायासो नोंनि खैफोदखौ लाबोबाय। आंखौ जोनोम होग्रा बिमानि समाय, आंखौ मोजां मोनग्रा जुमुनि समाय, नोंसोरखौ साफा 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 खुलुमसोगोन। आदा हगारदो। हमदो माथो होख्लाय बेखौ होख्लाय।
हौनि खारबाय जोंनि खाफाला मानो बिदि जिउ दैमायाव जाब्रां महरै गोजावबोदोंमोन जाब्रां महरैनो गारलांफिननोसै बिसोरबा दा हाथा हामा बहा थाहैगोन जोंखौ दोनफिनदो रायजो राजाखौ अननानै जों आरो मानो होखारबाय गोसिबालाय बियो जोंनि बरा देबिका फैदा देबिका थादो रायजो राजाफोर बिदिजों जानाय नङा अनारुआ गैया गैया बियो फुङावनो ओंखारलांदों हादान सिफायनो ए मोजांनि बाथ्रा नोंसोरो हादानाव फैबाय नोंसोरो दा हादानाव फैबाय आरो बैसागुबो रंजाफेरा रंजाबाय नाथाय आंना बिखाया लान्दां आंहा रावबो गैया मिथिबाय माहाजोन नों बेफोरखौ मा बुंनो नागिरदों इस नोंनोथ' नुबाय दिबिका बे आंनि धोन सम्पथिखौ हाफुखौ दा बेफोरखौ बेंनो थाखायनो आंनि खंख्ला संसारखौ आबुं खालामनायाव बे बाथ्राखौ बुंदा मिथिबाय बे हाबाया आंजों जाया नङा माहाजोन अनारुआ गोरिब गुन्द्राबाबो बे आंनि जुनों फिसाय अनारुनि बिखाखौ खामग्लिनानै आं गोदान संसार जानो हानाय नङा आंनो नाङा माहाजोन आं दुखुथिया फिसाखौ लानानै आंनि जिउखौ गोजोन होगोन आं दुखुथिया फिसाखौ दुखु होआ माहाजोन दिबिका बे आंनि मोननो सोंनाय नोङो बे अनारुजोंनो दुखु दाहायाव गब'नानै रायजो जाबाय थानो ना आंजों सुख गोजोनै रायजो जानो आं थांसै नाथाय आंनि सोंनायनि फिननायखौ
साननै गेजेराव होनांगोन नङाब्ला बे जायगायाव बे हादानफारायाव नों थानो मोननाय नङा बिनिफ्राय नों गोजानाव खारनांगोन मिथिबाय दिनै बाहेरायाव जेबो खामानि गैयाबा न'खरनि मोजां गाज्रि बाथ्रा सावरायजागौमोन नामा बिफा नंगौ बिमा आंबो दिनैनि बे मोजां सानावनो नोंसिनि सिगाङाव स्रास्रियै फोरमायखानो सानदों बाथ्राया जाहैबाय साननैसोनि गेजेरावनो आङो जुमुखौ जुलि खालामसिगोन आफा लाजिया नोंहा बोरायलायनानै फिसानि समानखौ बेबायदि हाबा लानो बुंनो समाजखौ सानाखै लाजिनो रोङा नोंहा आहा समाजजों सोमोन्दो गैया बिमा नाथाय बे हाबायाव नोंसोर आंजों मदद होफानांगोन नों नोंनि बैसोखौ सानदों आफा नोंनि बैसोआ बेसेबां जाखो हाबानि बेलायाव बैसोनि खोथा फैयालै थान्दै रां रुफा धोन दौलत थायोब्ला गासिबो हाजोबो आरो नों मा मिथिगौ बिमायारि जुमुखौ आंनो नों होलांखादोंमोन नों बेफोरखौ मिथिगौ नामा बिनि बिमायारि फानलांबाय नोंसोर आंखौ मानो बे बुहुमाव जोनोम होआ आयै नोंसोर आंखौ दुखु साजालाखौनो होदोंमा आंखौबो लांफै आयै आंखौबो लांफै आफा आंखौबो लांफै थान्दै नोङो बिमाखौ बिमा जायैनि सिगां बिमा बायदि साननो हानायनि थाखाय साबायखर नों जुमुनि गोसोखौ मोनदांनो हाबायना आफा आं बिनि गोसोखौ मानो हमदांनांगौ खोनासं आफा नों रांनि देरगानायाव जुमुनि सोलेरखौ बायनो हागौ नाथाय बिनि गोसो आरो सानस्रिखौ बायनो थाखाय नोंनि रां आरो दोहोना थोजासे नङा बुं आफा नोंनियाव बेसेबां रां दं थान्दै आं नोंनि बिफा नों आंनि सिगाङाव बिदि गोरा राव बुंनो समाया नों बेखौल' बुं नों मा सानदों नों जुमुखौ गारनांगौ आफा आं गारा नों गारनांगौ नों आंनि साननायजों गोरोबाब्ला नों दानो ओंखारलां जागोन आफा नोंनि अहंकार गोसोनि न'खराव थानानै गावनि जिउ गावनि मेगननि मोदैखौ बेसेन गैयै खालामनो आंबो गोसो जाया ओंखारलां नोङो बिफानि हेंथा होग्रा फिसाया आदा आंखौ गांखंबायनाय दाउदा खालाम आदा मिथिंगानि उदां बिखायाव आला गोजोन रंजानो आंखौबो आगोर होदो आदा आंखौबो आगोर होदो सुबुंनि सावनांनाय बे न'खराव आंबो नोंखौ हारसिं गालांनो गोसो जायासैमोन फै बै मिथिंगानि उदां बिखायाव सानैजों रंजायनि थौ आदा हगार बेखौ लांबोना हगार है दाना मानो थांदिया ओंखारलांदो थांगोन माहाजोन नाथाय हांगार नांनाय मोखांखौ लानानै जोंनि न'आव खेबसेबो दाथा जोंनि बिमा बिफानि न'खराव थ'दो आफा नोंबौनाव थांसै नों बेखौ ओरै फोजोबनानै बैथिं गासिबो मावहैनानै नैबे गाहाय जाबाय नालाय बैयाव दै थाया बेखायनो बैथिं एसे गोजौ बिराखौ मावलाबायदो नोङो देग्लाय मा माइ गायनांगौ जाखो आदा रनजित बायसमुथि अनारु बै मोसौ गलियाव आं सासे मानसि गारबोनानै फैदों लावखार बेनि एसे बे न'निफ्राय बै न'निफ्राय एसे जाग्रा लांनानै होदो बिनिफ्राय बे मोसौ गलियावनो हाखर एसे जावनानै गारबो थांदो नोङो जागोन माहाजोन बाबु
थांदो दे नोंनि जाग्रा मुवाया अलंबार हो अलंबार नों बोरै दङ नों बबेयाव सफैखो दंसाबो आनै दुखुनि दाहाराव आंखौ खुरखानानै आंखौ बेयावनो गालांबाय आनै खाथियाव फैना आमाय अलंबार बानायसो आंखौ निमाहा हो आंखौ निमाहा हो आंखौ निमाहा होदो अलंबार आंखौ निमाहा होदो आं नोंसोरनि जिउआव गोबां खैफोद गोलैबाय बिदि दा बुङामा समजों लोगोसे जिउनि नायजाबखौ नायलांगोन सुबुरायानो जम्मुखौ माजों हाबा होनो लांदोंमोन नाथाय बेसेबांबा गोबाव जाबाय जुमुनि जेबो खबर गैया गसाइ जुमुखौ आरो हादरावलाय मानो फैनांगौ मा खालामनो अलंबार जिउनि गोजोननाय गावनि थाखाय आं राहा गोमाजानाय दावबायारिसो अलंबार नोमाया हावरिया मा खालामनो बिदि दिबिका अ माथो माहाजोन बोराय फैदों गैयाफा न जिराय बहाथो थांदों दङ न'आवनो ए माथो माहाजोनबाबो फैदोंलाय खुलुमबाय खुलुमबाय माबोरै दं मोजां औ मोजाङैनो दङ दाननैनि खरसाखौ लाबोखाबाय आं बेजोंनो सोलिथ'दो आरो हादान सिफायनांगौनि जायगाया
बबाव गोसोआव दं दा बै सान्थिफारायानो हो बावहायनो सिफायनांगोन आवग्रिनानै दोनबोनाय बै दागखौ बै हाखौ गासिबो सिफायजोबब्ला हाखौ नोंनो खावसे मोनगोन मिथिबाय जोंफोरबादि हा गोजोरायनि थाखाय हा मोननायासो खाफाल गोनां बाथ्रा अनारु आंखौ सिन्था खालामनाङा नों थांनांगौ मावै थां बेखौथ' मावहैखानांगोन इसोरनि अननायाव नोंल' मोजाङै थाथों थांदो अनारु मोजाङै मावहैदो रया हनै नों मोजाङै थाथ'दो दिपिका दे जागोन नोंबो मोजाङैनो थां थांदो थां माबार जेरिङाबो लामायाव नेगासिनो दं जागोन दे माहाजोन हा मानोथो एसे गोबाव मा खालामबाय थायोब्रा नोंलाय साना सानजौलायलांबाय माबालै माहाजोनबाबो फैदोंमोन नालाय बेजों एसे रायलायनाय जादों बेफोरजों बोरै खामानिया एरनांगौ जाखोब्रा हा रुवायालाय बोरैथो ए रुवा नङा माथो बावबाय आङो लायफिनसां थाथ' थाब फैनांगोन खिन्थु जागोन आं नेनो बाथारबाय औ जागोन दे नोंहा फिसायबो दं खाफालाव सिन्दुरबो दं नाथाय नोंनि सिनायथिया बेजोंल' जानाय नङा नै बेजों जागोन मिथिबाय नोंनि सिनायथिखौ नोंनि फिसाया मा होनो हाबावनो फै दिबिका नैबेखौ आं नोंनो गानहोनो ना माहाजोन आं बेफोरखौ गाना बाह माहाजोन बाबु बाह नोंनि फान्दाय चुला गोसोनि आखुआ दिनैसो रोखा बेरखांबाय माथो बाह बेसेबां देरगाथाव बेसेबां आर बाखनायथाव बेराफारसे बेसेबां मुगैथाव बाह बाह दा आं मिथिबाय माहाजोन बाबु नों दिपिकानि गोसो खाथियाव फैनोसो नों बेफोरबायदि दंखाय फसिथावखौ गेलेदों नों आंखौ गोरोन्थि दासानावनारु प्लिज गोरोन्थि नङा माहाजोन बाबु बे आंनि थाइनै मेगननि सैथो नुथायसो मा बे आंनि थाइनै मेगननि नुथाया नंखाय आं रागा जोंनांगौबा मा जागोन नोङो मिथिगौ नों अनारु जाय अरजों जायनि दुखुआ खामजागासिनो दङ बे अरजों खामजानो एसेबो गिनाय गैला माहाजोन बाबु अनारु माहाजोन मिथिगौ नोङो उनाव नोंहा मा खैफोद जागोन खैफोदनि मुंखौ माब्लाबाबो दा बुंसै बे खैफोदा आंखौ सिगिनो हाला माहाजोन अनारु नों आंनि गोसोजों मावनाय हाबाखौ मानो सोंखारिखो दिपिका नोंबो बेबायदि बाथ्रासो बुंबावबाय जाय हौवाया खाफालखौ दुसिनानै दुखु दाहाजों जिउ खांदों आं बिदि हौवाजों थानानै इयुनखौ नेनो हाया दिपिका नोंबो बेबायदिसो बुंबावबाय एसेबां गोबाव सुखु दुखुजों सानैजों गोरोबलायनानै थाबोदोंमोन दिनै नों आरो गावनि गोजोनखौल' हास्थायनानै नों अनारिनि दुखु दाहाखौ नों एसेबो सानाखिसै आं इयुनखौ नेबाय थानो हाया दिपिका नों बेफोरबायदि बाथ्रासो बुंबावबाय बेसेबांबाबोसो सानैजों सुखु दुखु सानैजों रुजुननानै रायजो जाबोदोंमोन दिनै नों नोंनि गोजोनखौल' हास्थायनानै दिनै नों अनारिनि दुखु दाहाखौ एसेबो सानाखिसै बुं दिपिका आं मा हाबा मावदोंमोन नोंनोथ' बुंदोंमोन अनारु मानसिनो गोजोननाय नांगौ दिनै आं गोजोननायखौ मोनबाय आं गोजोन थागोन हा माथो जाखो अनारु हादान सिफायथारनांगौ आं बाथ्राखौनो बुजिनानै मोनासै बुं अनारु आंबो फिसा फिसौ बाननानै नोंनो मा नांगौ आंखौ सानसेबो गोजोननाय होआखै अब्ला बिदि आंखौ मा बुंदों नों आंनि फिसाय नङा आं नोंखौ फिसा बुंनो हानाय नङा दिपिका नों गोसोखौ हमदा दिपिका नों गोसोखौ हमदा दिपिका नों हिनजाव महरै दिनै आंजों मा फाव गेलेखो आं फैनानै थांगोन दिपिका आं फैनानै थांगोन आंनि सिगाङाव दागाबसै अनारु थैनाय थांनाया नोंनि खोथा दिनै नोंनि लामाया नोंनि आंनि लामाया आंनि नों आंखौ होखारबाय दिपिका होखारा माथो थांदा थांद' साला माहाजोन सायाव गोरिब जानानै गिदिर गिदिर बाथ्रा नोङो है हाब बोरै जाखो बिदि नङालै माहाजोन बाबु रथ' हो
हो हो हो ओइ फंबाय फंबाय बेवहाय अलंबार होननाय सासे मानसि थायोमोन नों नुदों नामालै फंबाय बेबा बहा थांखो दे आदा जायखिजाया बिनिफ्राय ओंखारलांबायमोन बियो अलंबार बालायसो अलंबार बिदायनि बै समाव गनाय मोदैया खामग्लिहोबाय थायो दाबो आंनि बिखाखौ खैफोदनि अरगें जानानै खैफोदनि अरगें जानानै खैफोदनि अरगें जानानै खैफोदनि अरगें जानानै बेनोमोन नामा आंनि जोनोमनि फारिलाइया बेनोमोन नामा आंनि जोनोमनि फारिलाइया खोमानांबाय फारि फारि आंनि आंगोखौ लाथिख' जिउनि दावबायनाय जोबखाबाय दिना खोमसि दरसि जिउआव आंनि खाना नांबाय खैफोदनि अरगें जानानै खैफोदनि अरगें जानानै सिमां दंमोन आंहा बिखा बुंजासे सिमां दंमोन आंहा बिखा बुंजासे गोगोम गंसे नखर दानो आंगोफोरजों गैलिया दिनै आंनि नाजानाय सिलिंखार जाबाय
जाबाय आगानफ्रोमबो सौजोंसा देबो नांफैबाय जुमु नों माबोरै दं सना आहारावबो गैला थान्दै नोंबो आंखौ सैलाबा आं सेरनो थाबावनो थान्दै जुमु नों आंनि बिदि बुङो नोंनि थाखायसो आंनि जोनोम नोंनो आंनि जिउ बुंलाय नों बेवहाय माबोरै सफैया नोंनि नोमफाया आंखौ हाबा लानो नागिरदोंमोन बेनिखायनो आं खारै खारै बे रुटिखौनो जानानै थादोंमोन उरां नोंनाव मानसिनि सावनांबाय बेनि फाबा नोंनाव गनाय नङा जों आब'नाव दङ आइयाबो नोंखौ लायनो नागिरखादोंमोन गाखोदो मा जाखो मानो खुखो बेफोरखौ मानो खुलाजोब मा जादों आं आंनि फिसायनिफ्राय बेफोर मोनसेखौबो मोनगानफेराखैमोन गोदो मोनाखैबाबो दाथ' मोनबायना बुंलाय नोङो आरो मा नामावगौ गासिबो मोनजोबगोन नोङो नोंनि गोदान फिसाया जेखौबो होनो राजि आरो मा नामावगौ बुंलाय नोङो आंनो मोनसेल' जिराद नांगौ माहाजोन आं बिनायनि सिगां आं बिनायखौ होगोन होननानै नैबे अराव दांनानै समाय लादो जागोन दे दिबिका नै आं अर दांनानै समाय लाबाय नों जेखौनो बियो बेखौनो होगोन आं
आंनि खाफालाव गाब गादों अनारुनि आखाइजों गोजा सिन्दुर। गोबां रायजोफोरनि गेजेरावनो समाय लादों अनारुजों थागोन होननानै। अनारुआ आंनि, आं अनारुनि। नाथाय दिनै आंनि मोनथियै गोरोन्थियाव अनारुआ गोबां गाबलांबाय, दुखु मोनलांबाय। आंनि नंखाय गोजोननायजों आं अनारुनि जिउखौ सिलिंखार खालामनो हाया। माहाजोन, आंखौ अनारुजों थाफिननो होदो। आंखौ अनारुजों थाफिननो होदो। सिखार दिबिका, हिन्जाव महरै हिन्जावनि आखुआ नोंनाव दङ। नों अनारुजों थांफिननो हागोन दिबिका। नोंसिनि दुखुथिया संसारा आलो गोजोन सुख शान्ति जाथों। थांफिननो हागोन दिबिका, नों थांफिननो हागोन। आलो गोजोन रायजो जाहैफिननो हागोन। बे हाब्राङाव सोर गाबख्राव फालाय? सोर बिलाय? नायनांसिगोन। अलंबार! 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 मानो बिदि जाखो नों? बेयाव मानो फैयामोन नों? फै! अलंबार! बानायसो! सिखार अलंबार! बानायसो! अलंबार! फै फिसा, फै! फै अलंबार! फै बानायसो, बेयाव दसे जिरायनोसै। बांनाय बारनायख्रुइबो गोख्रैसिन जिउनि गासै खैफोदा बिखायाव दुखुनि अन्थाइ सोमजिहोबाय आमाय। नंगौ अलंबार। जिउनि गोजोन हास्थायनानै गोजान बालाबारिनि रिफिनायखौ होसोबायनानै दिनै बियो गोजान आरो गोजानसिनसो बिरलांसिनबाय अलंबार। आं नोंसिनि जिउआव गोबां खैफोद सोमजिहोबाय अलंबार। नाथाय बे गोरोन्थिनि खैफोदखौ आं अरायसम सुख'नो हानाय नंला अलंबार। बेफोरखौ दोनदो आमाय। जा जाबाय जोबलांबाय। आंनियालाय बोरै? बियो हादानाव थांनानै हादाननि आंग्रि मोनदांथि जाहैबाय अलंबार। बियो हादाननि सासे माहाजोन बालन्दा हौवाजों गोसोथोनानै आंखौ होखारहरबाय अलंबार। आंखौ निमाहा हो अनारु। बेफोर आंसो गोरोन्थि। आंखौ निमाहा हो। नंखाय! बेफोर गासिबो नंखाय! गले गले आंखौ फैदोंनो। नों आंनि खाथियाव मानो फैबावखो? नों आंनि खाथिनिफ्राय थां! नों बायदि हिनजावखौ आं मुगैयो! आं गियो! नोंजों लोगोसे अलंबार आरो जमुनि दुखु दाहाखौ नायफिननो आं फैफिनबाय अनारु। दिनै आंनि बिमा बिफा नङाब्लाबो आंनि सोरबा आंगाबो बिदिनो बुंगौमोन।
अनारवानि खावरिबाबो बेनि गोसोआ गोथार बुंगोन आरो नों आंखौ नेवसिब्ला बे संसाराव थांनानै थानो हानाय नङा नों आरो नोंनि गुबै महरखौ दाखामासै दीपिका आं नोंखौ बावलामोन आरो जाबाय दीपिका दागाबसै आं नोंखौ निमाहा होबाय Tuduh lombar Zumuku nagirinjay सुबुंनि जिउआव दुखु दाहा खैदां खैफोद जिखुनु समावनो फैयो बेफोरखौ साननानै जों जेबो मोना नै आबै आं गाबोन फुङावनो नोंसोरखौ मन्दिराव हाबा हैगोन रेडिल' जा आबौ जुमुखौ आं हाबा लानो हाया बेबादि फानजानाय हिनजावखौ लानानै आं माबोरै गोजोननाय मोननो जुमु नों थांफिनदो उरां माहाजोननो सोलेरनि गोजोननायखौ बावसो मोनफिनदो नोंखौ दाबो नेगासिनो दं बे रांनि दिथुनाव जेसे हायो सानस्रि थां अब्लाबो आं सोलेरनि गोजोननाय लाग्रा सासे सिख्ला जानो हानाय नङा नोंनि अननाया नोंखौ थान्दै नोंनि अननायाव बिसिनाव फानानैसो दंमोन थादो थादो आं थांसै आबै र' नों दुखु दाजा आबै नोंनि आखल आखुखौ नायनोसो नंखाय बावथिनासोमोन दा नुबाय नोंनि सोलो गोसो गासिबो मोजांजोब आबौ गाबोन नोम्फाखौबो हाबायाव लिंहरदो बिनि अहंकार आखुआ सोराङाव फैथोंसै नङा आबौ बेखौ लेंहरा हाबानि उनावसो थांनानै जों बेनि सोरां हैगोन दे बिदिनो खालामसै आफा दे बिदिनो जाथोंसै फिसौ आदा जिउनि आगानफ्रामबो खैफोदजों मन'गालाबजानाय हावरियाफोरा दुखुथिया फिसा जुमुनि खौरां लानो फैदों आदा हांमानि मोदैजों जोंहांनाय दुखुथियाफोरनि मोखांखौ नायना जुमुखौ खेबसे देखायदो बेवाय औ आमाय बिनानाव जुमुखौ खेबसे नुब्लानो जोंनि खोमसि गोसोआ सोरां जागोन आमाय आनै जुमु आनै आनै आफा आइ आरो आबौनि हेफाजाबाव आं दिनै जुमुखौ हाबा खालामबाय थान्दै बिनानाव जुमुखौ मुगाया मुजुआ हाबा लानायनि थाखाय साबायखर बिनानाव जुमुखौ नों गोजोनै दोननो नाजादो बेसेबांबा आलाय सिलाय खैफोदनि गेजेरजों आं नोंखौ बिमाय महरै फेदेरबोदोंमोन नाथाय आं नोंखौ बिमाय महरै जेबो आगान होनो हानाय जायाखिसै बिनि थाखायनो आंखौ निमाहा होदो आंखौ निमाहा होदो गोजोननि दा फिसा गोबावजों खेबसे नुलायबाबो नोंनि जुलियाव होनाय जेबो गैया बे खुदानि बेसेन गोजाना लादो जुमु बेनि अनगा जेबो गैला जों थांदिनि जुमु जों लामानि फैबायारिसो जेरावनो हर बेनो जोंनि न' जुमु नों जोंखौ बावनो मोननाय नङा आनै जोंबो नोंखौ बावा अनारो फंबाय आं नोंसिनि न'खर आरो आंनि न'खराव खैफोद सोरजिबाय दिनै नोंसोर आलाय सिलाय बहा थांबावनो नोङो नोंसिनि हा आरो नोंनि बिथायाव थाफिनदो आंनो नांलिया सिगां जेरैमोन बेबायदिनो अनलायनानै थाफिननोसै नोंनि खोमसि गोसोआ स्राङाव फैबायब्ला बे स्राङाव जों बयबो थागोन बिफा आफा नोंनि सोरांखानाय गोसोखौ आरोबाव खोमसियाव दालाबोसै आं आंनि सोरांखानाय गोसोखौ अराय समनि थाखाय गोजोङै दोनसिगोन दे बिदिब्ला आदा जों थांनोसै बाजै
जोमो नों गोजोनै थादो। दे फिसाफोर जै जाथोंसै। जै जाथों फिसा। आइ थादो जोमो जों जोंनि बै गेग्रेब देरायाव जों जोंनि गोजोन संसारखौ जुरिहैफिननोसै।